रायजोफोर दिनैहाय नोंथांमोना दिन्थिगोन जाहैबाय ना हमनायनि ब्लग नोंथांमोना भिडिअखौल' नायलांबाय थादो दा फैसा खांजेनबाय नै मेसिनाव थाव सोनो थाखाय 200 गासिनावबो ओमफ्राय दा मेसिन बानायगासिनो दङ दाबो सुरु जाजेनाखै मेसिन बानायगासिनो नै ना सारनो गंसे ओरैबो गंनै ओइयाव गंथाम ओमफ्राय आरो गंथामालाय आरो बैयाव गंसे दंबावो नै गंब्रै जाजेनबाय आरो गंनै सफैबावगोन 200 आदा एकदमबारे गोदान गोजाखा मेसिनाबो मोनसेबो बोराय गैया खनसेबो बोनायाखै साफानो दिनैसो फार्स्ट टाइम बहनि खालामगोन नायदो नोंथांमोना ना सारनायाव बाहायजेननोसै नै दा जोङो फैसा खांगासिनो दं बेयाव थाव सोनो 200 सासेयाव जाय दैयाव जोङो ना सारनो नागिरदों बे दैयानो जाहैबाय बेनो मेसिना हरै गंनै लागायबाय गंसे ओमफ्राय हरै गंनै 6था ओरैबायदि गोबावखासो इयो जेब्लानाखि JCBजों बुरजेनदोंमोन बै समनिफ्रायनो बेखौ रावबो सारनाय जायाखै माने दैया रानखाखैमोन देग्लायसो ओरैबायदि रानबाय दैया अब्ला बोसोरबा 6 बोसोरसो जाबाय बेखौहाय ना सारिया नाया माबायदि मोनो दाहाय नायदो नोंथांमोना नायलांबायल' थादो भिडिअखौ जों होख्लायगासिनो दङ नै दै सालायनाया मेसिनजों साबख'जोबबाय नोंसिना थांबाय दे मावजेनबाय नै सारनाया होनब्ला स' फैजेनबाय गोदोर होनलायनाय ना गावजेनबाय नै गुदुर हा ना गावजेनबाय रानहांबायबो दैयाबो माथो दैया फुख्रि बायदि जाहैबायना जानजिसेमोन दासो एसे रानहांदों आरो मेसिना बैयाव गंसे गंनै बिदि गंनै गंथाम गंब्रै गंबा 6था मेसिन खावगासिनो बेयाव मागुर गिदिर मोननो हागौ बादलायखाबाय नाया मा जाखोलै दिनैलाय लांबायो ना हमग्राफ्रानोसै गनायलै बामि बायंगोलै मोनजेनबाय नै बारलायखाबाय नाया मोनहांबाय रायजोफोर आङो बेयाव ना जुमनांगौ बारलायदों आयै हनै ओइ हाब अखा गोजौ बारलायदों आयौ मोनबावबाय मायो मागुर ना नास्राय बे बारलायना हबाया बे मुस्रिया हनै आयै नास्राय बाथिं दङ नामा दाबो मागुरखौ मोनथ'वाखै बारलि मागुर दंबावसो मोनथ'वाखै ना हमनाय नायग्राफोरनो सान्दुं गोसालाबो सेस रानहांबायमोन दैयाबो थावा जोबजोब्बाय नै गंथामल' सोलिनानै दं आयो नाजों ना जालायथारबायमोन हमग्राफ्रासो सौनो नै खारबाय थांबाय हनै खारबाय बायसिन मोनाखिसै Come on.
문학시열 어이 그리고 클레버네 이거 분노동 너 이제 몇 가지 놓고 마 무슨나 어이 한발 말랑가 오늘 마시 방송 오늘 주먹 나서 주먹 주먹 나서 주먹 나서 그래 bây thôi đúng rồi bila Barley ơi đi khai rồi ơi cái nào cũng là masih dulu dah Magur. Oh. Hey. Magur. Bayung dulu đây. Bayung hơn, lập bay nào theo sẵn cái đó. Vậy là nhiều không có phải sâu rồi này vừa lời cười làm bác sĩ phải nữa thì ăn vậy nó không nữa phải không vậy phải vậy nữa đi nữa là cái nó không làm một hạt xây cái đi đúng không một chỉ số này á vậy nó vậy rồi khẩu sĩ cũng đã sẵn nên hắn ấy chỉ số đúng cái gì đó vậy nó vậy này má này này Magur ơi đi khai lại ơi đi khai lại Magur wow 아시키지? 어이 클라니코 사탕 안에다 사하니코 샷 먹어봐
नै बेयाव बांसिन दं नाया साहानिहा खोलानिहाथ' हमजों माहासे गुरना होबाय दहननो नै बेखौ सारगासिनो दङ ओरै नाखौनो हमस्लाबनो हाया हमजोबनो हाया ओमफ्राय मेचिनाबो बोजोबनो हायाना हाब्रु थाबथेजोबो बिदि जायो आरो हमगासिनो दा बाल्थिं गेजेरसिम मोनजेनबाय नायलांबाय थानो नोंथांमोना आरो हमबावगोन बारसिनलायनो नुबावगोन आयौ ओस मालायफोरना थिनायावनो रानजोब्बाय दैया मागुर मोनबाय इयावबो एरानो आरो बेयाव दंबावसो हनै सुवा हाबबाय सुवा आयौ मागुरल' मोनबाय माथो इयावलाय साफा मागुर नै मागुरल' मोनखायो मागुरल' नै मागुरल' खानै माबैसे जाखो नायदो रायजोफोर नाया बेल' नै फिस खालामा रानजोबनांगौ बामि मागुरानो बांसिन नाया नै बारलिया माबैसे मासे मानै माथाम बारलि माब्रै बारलि बामि मासे बामि गिदिर नालाय ओमफ्राय बे फिसा जाहैबाय नै बाल्थिङाव दासो बासिगासिनो दङ ओरैबायदि खरस जाबाय रायजोफोर मेचिनावहाय 5,000 थांबाय थावआवनो ओमफ्राय नाया नै बेखिनिल' बेनोसै रायजो राजा नोंथांमोन बेयावनो फोजोबबाय दिनैनि ना हमनायनि ब्लगखौ दा जोङो गावबा गाव थांसिगोन जाहैबाय भाग लानानै बाय बाय